हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। नै बिराद गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया माने मबाइला एसे प्रब्लेम जाबाय थायो आंना एखमबा ओंखायनो भिडिअखौनो लाबोनाय जाया आरो एखमबा बिराद गोबावनि उनावसो बिदिनो सफा लाबोनो सानबाय आरो आं ओंखायनो बेबायदि प्रब्लेमनि थाखायनो ओरैनो ससे भिडिअ हगारनोसै होननानै ब्लग बानायनाय जाबाय आरो दुब्लियाव थांनो नागिरदों आङो माइ नायनायनो होननानै आइमोनजों थांफानो नागिरदों सिगां सहैलांबाय मालाबानो थाबायखौनो हायासै एसे उन जाबाय आंहा गोबाव जाथारबाय माइया माबायदि जाखोथाय नैबेनाथ' नै एसे ओंखारहांबाय बेनिया सान्दुंआबो स' नायलांबाय थादों नोंथांमोनहा बेबायदिब्ला आङो देखायलांनोसै दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दुब्लियाव बायाव गामसासो गानो दुब्लियाव थांबा नै दालाङाबो देन्जारसो बैजोंबो ओंखारजायोमोन बेजों मानफेरैखाय माननोसै आं दिनै आयु गोग्लैबा सेस लासै डिजाइनफ्रानो गोदान जाजोब्बाय नै जा गोबावसैमोन बेजों फैया आयु बरियालै बेरायफैबाय थाथावथाव वाव देन्जार बरियालै गाइस नै आयु लामायानो हाखाया ओरै जोंनि खारबाय थाग्रा लामायासो जों थाबायबाय थाग्रा लामायासो बिदि नंबावा जा मोजां जाखाबाय ओरै फुख्रि मालारि बेयो बरिया जाखाबाय सफैहांबाय नै गाइस माइया बे जोंनि नङा बैयावसो जोंना बैयावसो थांबावनांगौ गगा मोनदोंलै गाइस बिरादनो सम बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो नाजानोसै आङो मबाइला एसे प्रब्लेम जायोना आंना एखमबा बेबायदिनो बिराद दुखुनांथाव मालायनि मबाइलजोंबो बानायनो सुबिदा मोनोना ओंखायनो बा माथो थाइजोब्बाय नै मालाबानो थाइयाखैसो नंदोंमोन जोंहा बेखौनो बरिया आयु कालारानो फैयासै माथो मोजांथारलै नै दुब्लि बारियाव फैबाथाय बिराद सान्थिलै थैनाय बायदि सिरिनो ओरैबो गाराङानो बेलथायजोब्बायलै आंना गाइस गगा मोननानैनो बिथिंसो फैबाय आङो नै आइमोना हौरै थांबाय हनै नै नानिया थांनाय नै ओरैथिं जा मोजांखाने र' आं देखायनि
लुवारफोरजों थाजानो गिनांगौ बेयाव बेलासिबायना दा हौरैथिं थांनि सगासिनो आङो हौरैथिं थांनो होननाया थाङासै रिल्स बानायनानैनो एसे लेट जाबायना ससे रिल्स लाबायनो रिल्स बानायनायनिबो लाबावबाय एसे थांनोसै गाइस दायो बेबायदिनो जेब्ला टाइम मोनो अब्ला सफा माबानानै हगारबाय थानोसै आङो मबाइलाबो एसे प्रब्लेम जायोना आंना ओंखायनो गगा मोनसोदोंलाय बिदिनो सिथावना बिबार ओरैबायदि मोनामो एकदम गगायानो गाराङानो बेलथायजोब्बाय थांनोसै दायो माइ गगलानै लाबावबाय मोनाबाय नै बेलासिबाय लुवारसो दावखोलायसिगोन लुवार बाजानो गिनानै जि सिगां खारबोबाय जोङो गारबोबाय आइमोनखौ हा सिथावना बिबार जेरावबो सिथावना बिबार मा नांजाखो बैनोदां र' आं देखायनो नै बेनो एफा फिसा बिराद गाज्रिखा मोनामनाया बैथिंबो दंबावोसोनदां जेरावबो सिथावना बिबार जारलासो नै मोनफैफिनलायबाय बिराद गुवारलाय नै रायजोनि फुख्रिसो बेयो जों लागोनि नङा बिराद गुवार नै लामायाबो बिराद मोजां गाइस बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै माबायदि जाखोथाय ब्लगा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो नोंथांमोनहा जाहाथे आङो बेबायदिनो आङो जेला टाइम मोनो अब्लानो बिदिनो भिडिअ हगारबाय थानोसै आरो सफाबाबो जा हायो स' बिदिब्ला दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट दाथ' मोनानोसै नालाय गुड नाइटखौनो होनखाबाय आं स' बाय बाय आयु नै मोसौखौ मालाबानो लांजोबबायबो मोनानायाबो एसे मोनाब्लि जाहांखाबाय नालाय नै जोंना ओइयाव मासे दंबावो ओइ बाबु फैद' गले मोनाबायबो नालाय दुब्लियाव थांनायानो मोनालायबाय